खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। BPFनि सासे गोख्रों दैदेनगिरि गंगाधर नार्जारी। नंगौ, BPFनि सासे गोख्रों दैदेनगिरि जाय मालिपारा प्राइमारि BPFनि गाहाय नेहाथारि गंगाधर नार्जारीया मैया गावनि 4 लोगोफोरखौ लानानै UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जाबाय। नंगौ, थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ नोजोर बोनानै राफोद खालामनांगौ थांखिखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन समाव बेबायदि जयनिं हाबाफारि आरो गुबुन गुबुन मेल मिटिं लाबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो दायो जयनिं हाबाफारिखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन सोद्रोमा सुबुंफोराबो गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ सायख'नानै लानायाव होंगो दोंगो जालायनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थारैनो बेबायदिनो मैयाबो BPFनि सासे गोख्रों दैदेनगिरि जाय मालिपारा प्राइमारि BPFनि गाहाय नेहाथारि गंगाधर नार्जारी बिथाङा गावनि 4 लोगोफोरखौ लानानै UPPL राजखान्थि दोलोआव मैया सुबाइझार ब्लक UPPLनि मावख'आव जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थारैनो गंगाधर नार्जारीया आथिखालाव BPF राजखान्थि दोलोआवनो गासै 10 बोसोरनिबो बांसिन हाबा मावबोदोंमोन। नाथाय आथिखालाव UPPL राजखान्थि दैदेननाय BTR सरकारनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला लोगोसे बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो UPPL राजखान्थि दोलोआ दायो 3 बोसोरावनो गोबांथार खामानि मावबाय। बेनि अनगायैबो दायो 3 बोसोरावनो UPPL राजखान्थि दोलोआ सिस्टेमजों सोलिदों। नाथाय हाग्रामा महिलारी दैदेननाय बिथाङा जेबो सिस्टेमजों सोलियाखैमोन। अदेबानि जागायजेननायनिफ्रायनो दाबो BPFआव हाग्रामा महिलारीयानो आफादगिरि आरो जागायनायनिफ्रायनो हाग्रामा महिलारीयाल' चिफ जाबाय थायो। नाथाय बेनि अनगायैबो बिथाङा मोनसे गिदिरथार अजर होबावनाय बायदिब्ला थारैनो BTR गोरोबथानि गेजेरजों मोनबोफानाय जाय सिमा बारायनाय गहपुर सनितपुरनि सिमा बारायनाय, नाथाय बे सिमा बारायनायखौ BPF राजखान्थि दोलोफ्रा बारा साबजानाय मोनाखै। जायनि थाखाय बर'फोरखौ गासैखौबो नांफाजोबगौखौ नोजोर बोनानै BPFनि बेबायदि थांखि आरो बाथ्राफोरनि हेंथा खालामनानै आङो UPPL राजखान्थि दोलोआव दायो जयनिं जाबाय होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावदों। देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 56थि थान्दै जख'न्थाइखौ लोब्बा लाखिनानै बिथांमोनहा गेलेमु, थुनलाइ, हारिमु आरो गुबुन गुबुन बिथिंफोराव बादायलायनाय आरो माखासे सेमिनारफोर लाफानाय जादों। जायखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मैया खौरांगिरिफोरनि गेजेरजों बे हाबाफारिफोराव बयखौबो बाहागो लानो थाखाय हांख्रायहरनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि देग्लाय 2024 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 2, 3 आरो 4 सानथामनि हाबाफारि लानानै 56थि दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जख'न्थाइखौ गलाघाट जिल्लानि सिङावनो थानाय तेलिसालावनो खुंफुंनो लानायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बे हाबाफारिनि गेजेरजों गोबांथार खेला दुला, हारिमु आरो गुबुन गुबुन सेमिनार हाबाफारिफोरबो लाफानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारिनि गेजेरजों गेवलां मेलखालि दुलाराय बर' फरायसा आफादा गुबैयै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ माननि आलासि हिसाबै बिथांमोनहा लाखिनानै थारैनो बर'फोरनि गेजेराव BTR गोरोबथानि माखासे दफाफोरखौ मावफुंनांगौखौ नोजोर बोनानै बिथांनियाव नारसिनथाय होनायजोंनो बिथांखौ आलासि महरै हांख्रायदों होननानैबो दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। लोगोसेनो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बर'फोरनि गेजेराव मोनसे गोरोबलायनाय खौसेथिया फैगोन होननानैबो मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खावलायहरनायखौ नुनो मोनबावदों। बेनिखायनो 56थि थान्दै जख'न्थायाव गासैबो रायजो राजा बयखौबो फैनानै बाहागो लाफैनो थाखाय मानगोनां आफादगिरि बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों हांख्रायहरबावदों। BTR गोरोबथानि जोहै बारग' NDFBफोरनो मुंख्लं नखरफोरनि गोबांथार सुबुंफोरनो 5 लाखनि राङारि अनसुंथाइ होनांगौखौ नोजोर बोनानै BTR सरकार आरो आसाम सरकारनि बानजायनायाव गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन
बड'लेण्ड सोमावसारनायजों मुंख्लं जाबोनाय दैदेनगिरि बिथांमोननो 5 लाखनि राङारि अनसुंथाइखौ होनाय जाबोदोंमोनब्लाबो नाथाय गोबाङानो दासिमबो बे रांनि अनसुंथाइखौ मोननाय जायाखै। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव सासे बारग' एनडिएफबिनि मुंख्लं नखरा थारैनो फोरमायनानै होदों आरो बे 5 लाखनि रांनि अनसुंथाइखौ मोनैनि थाखाय बिथांमोनहा दायो दुखु फोरमायदों। मख'नो गोनांदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि जानानै थांनाय बिटिआर गोरोबथानि जोहै बारग' एनडिएफबिजों लोगोसे बड'लेण्ड सोमावसारनायजों सोमोन्दो थानाय गुबुन गुबुन मुंख्लं नखरफोरनि थाखाय बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनि नाजानायाव 5 लाखनि राङारि अनसुंथाइ होबोबाय नाथाय गोबां सुबुंफोरा मोनाखै। नंगौ, बेबायदिनो मैयाबो सासे बारग' एनडिएफबि एबा मुंख्लं एनडिएफबि नखरनि सोद्रोमाफोरा 5 लाख रांखौ मोनैनि थाखाय खौरां बिजोंफोरनि गेजेरजों दुखु फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। तामुलपुर ओनसोलनि जायफोर लाइमोनफोरा इन्डियान आर्मियाव हाबनो गोसो बिथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया तामुलपुरनि एमएलए जलेन दैमारी बिथाङा इन्डियान आर्मिनि गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरजों मैया तामुलपुरावनो मोनसे सावरायज्लायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो तामुलपुर ओनसोलाव इन्डियान आर्मियाव हाबनो गोसो गोनां गोबांथार लाइमोनफोरा दायो गावबा गावनि थांखिखौ नोजोर बोनानै बेबायदि हाबाफारि एबा सोलोंथाइ लागासिनो दङ, जायखौ नोजोर बोनानैनो बिथाङा मैया खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदोंदि थारैनो तामुलपुर ओनसोलाव गोबांथार लाइमोनफोरा इन्डियान आर्मियाव हाबनो गोसो बिथांमोनहा दायो मोनसे मोजां खाबु मोननो थांगासिनो दङ। मानोना बिथां एमएलए जलेन दैमारी बिथाङा मैया इन्डियान आर्मिफोरजों सावरायलायनानै मोनसे गोरोबथायाव फैनाय जादों जेराव तामुलपुराव थाबैनो प्रि रिक्रुइटमेन्टनि थाखाय बेबस्था खालामनाय जागोन होननानै इन्डियान आर्मिया फोरमायदों। बेनि अनगायैबो थाबैनो बिथांमोनखौ साख्रियाव थिसनथाइ होनांगौनि थाखाय माब्रै साग्रिद जानांगौ बेखौबो इन्डियान आर्मियानो थाबैनो फोरोंनानै होगोन एबा फोरोंथाइ बादा खुंनाय जागोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। बेनिखायनो तामुलपुरनि एमएलए जलेन दैमारी बिथाङा इन्डियान आर्मियाव थांनो गोसो लाइमोनफोरखौ थाबैनो जगाजग एबा बेनि थाखाय रेडि एबा साग्रिद जानो थाखाय बिथाङा गावनि पेजनि गेजेरजों बुंथिनानै हरनायखौबो मिथिनो मोननाय जादों। बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन सोरखारिजों गनायथि मोनजानाय खौरांगिरिफोरनि थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोबांथार माखासे अनथोब हरनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थांनाय समफोरावबो बेबायदिनो गुबुन गुबुन खौरां बिजोंनि खामानि मावग्रा बिथांमोननि थाखाय अनथोब हरनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेबायदिनो मैयाबो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हरनाय माखासे अनथोबफोरखौ राननानै होयो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि प्रदीप कुमार डिबिटी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला थारैनो बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन खौरांगिरिफोर जाय खौरांगिरिफोरा सरखारि गनायथि मोननाय बिथांमोननि थाखाय बे अनथोबखौ हरनाय जादोंमोन जेराव बे बिथाङाव गुबैयै डायरि, बेग, खाथा कलम आरो बायदि बायदि मुवाफोर दङमोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों, जायखौ मैया क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि मावखुलियावनो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि प्रदीप कुमार डिबिटीनि मासि लानानै सामलायनायाव बे अनथोबफोरखौ खौरांगिरि बिथांमोननो राननानै होनाय जादों होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों।